गोदान बोसोरखौ एकदम ग्रोम ग्रोम रंजागोन मोसागोन, बिबोनांफोरा फैनानै लेंफैगोन खोमा, बेवाइफोरा फैनानै लेंफैगोन खोमा होननानै सानदोंमोन। माथो गैया रावबो। हा इमान आदै मद' मद' एकदम खोमथा खोमथा गेन्द्रा गेन्द्रा। नोंलाय मानोथ' साननो रोङा सना बुजि रोङा उरां फारां। गामिनि रंजालि बैसागु फोरबोआवहाय गामिनि रायजो राजाफोरजों रंजाफानो दान्दिसे फैबाय गामियावहाय। नोंथांमोना नायलांबाय थादो जों गामियावहाय माबायदि खेला दुला होयो बैसागोनि मुङावहाय। बोलायनाय खेला गेलेदों नै जों गामियाव बैसागोनि। रेडि जा। मारो मारो मारो। बढ़िया। चिंता गैला। बोराय आरो सेंग्रानि पान्जा गेलेनाय। दानिया नै बेवाइ सानैया गेलेबाय, बे सानैखौबो बेवाइ जायो आरोना आङो। दानिया बोराय सेंग्राफोरनि दिरुं बोलायनाय होसिगोन। बै खैजानिया बोरायफोर आरोना, नैखिजाना सेंग्राफोर। एकदम रेडि जाखायो नामा? फोद्दाखांग्रांलायलांबाय। सोलायलायबाय दाना, रेडि खानायलाय एकदम मानसिफ्रा। दै बोरि बादायलायनाय खेलायावहाय। माने दै बोरि होनबाय थानायाव मानसिफ्रा माने मा होनो आउटखौनो जाला नालाय, बेनि थाखाय बेयावहाय मा होबाय मटु पतलु होननानै उल्था अपजिट होना होलायबाय आरोना। माने ओरैबायदि जायो उनावहाय जायफ्रा माने बिराद मोजां एटेनसन होनानै जायफ्रा माने बे गेमखौ गेलेयोना माने मालाबाबो आउट जाया आरोना। बेनि थाखायनो सोदोबखौनो माने खैबार चेन्ज खालामबाय थानाय जादों आरोना। गाग्लांबाथाय ओरैहाय, गाग्लांबाथाय ओरैहाय। गाग्लां गाजब गाग्लां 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 गाजब। आब'आ देरहाबाय। सना बैसागु बोथोरा मानो फैयो, दाउखौऔआ मानो गाबो सना, दाउखौऔआ मानो गाबो, बैसागो बोथोरा मानो फैयो सना, दाउथु बिबारा मानो बारो। बेखिनियानो रायजोफोर, आं आसा खालामदों फैगोन बोसोराव एसे मोजां रोजाबनो हागोन। दा जेखियानो जाथों। गिबियावनो बयनिसिमबो गोदान बोसोरनि गोजोन हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। मोनाबिलि बिलिफाङाव आंखौ बे हाबाफारिखौ बेखेवनो होनायलाय गोदान दैलाजान जोंमा आफादजों खुंजानाय रंजालि बैसागु फोरबो फालिथाय खुंगा 13थि। बैसागो बोथोर होनोबाथाय जोङो मा बुजियो? जों रंजानाय बाजानाय जों बेखौ मिन्थियो। मा खालामो गोदान बोसोरावहाय जोङो मिनि खुसि बयबो गासैबो रंजायो बाजायो, नङा होमबा? बेजों लोगोसेनो जोङो जेरैहाय गेदेरफोरखौ मान होयो, गेदेरफोरा उन्दैफोरखौ अननाय होयो। गामि गामि जोङो बैसागो बोथोरखौ जोङो खाम जथा सिफुं दामनानै जोङो रंजायो मोसायो। नाथाय दानि जुगावहाय बेफोरखौ जोङो मा एसे माने मा होनो खम नुनो मोनग्रा जाबाय। सिगाङावथ' मा होनो जोङो उन्दै उन्दैयाव नुबोनाय समावहाय बा आंबो मोनबोदोंमोन, जोंनि गामिफोराव जोङो माने खाम जथा सिफुं गामि गामि बैनि न' थांनानै जोङो ग्रोम ग्रोम रंजायोमोन मोसायोमोन। दानि जुगावहाय बेफोरखौ बारा नुबांनाय जाला। खिन्थु आं बेखौबो मोनसे आसा खालामदोंमोन जे गोदान दैलाजान गामियावहाय बेयावहाय आं फैनायनि उनावहाय आंहा गोबां मा होनो खोमथा खोमथा मद' मद' बेवाइफोर मोनदोंमोन। आं सानदोंमोन बिसोरो फैयै फैयै आंखौ लेंफैगोन खोमा होननानै मोसानो, नाथाय गैया, रावबो फैदिया जोंहानि न'आव। बिराद माने मा होनो गोसोआव एकदम बिराद हांखुर जादोंमोन आरोना। गोदान बोसोरखौ एकदम ग्रोम ग्रोम रंजागोन मोसागोन, बिबोनांफोरा फैनानै लेंफैगोन खोमा, बेवाइफोरा फैनानै लेंफैगोन खोमा होननानै सानदोंमोन। माथो गैया रावबो। हा इमान आदै मद' मद' एकदम खोमथा खोमथा गेन्द्रा गेन्द्रा बिराद साइज साइज दंसोगारोमोन, खिन्थु गैया रावबो फैदिया। गोसोआवसो हांमा थालायलांबाय मोसानो। सानदोंमोन एकदम मा होनो बायदेमलाय सिदेमलाय बैसागु बोथोरखौ एकदम गोसो होसारनानै मोसागोन रंजागोन होननानै। दा जेखि जादोला फैगौ बोसोरावहाय मा होनो नेनानै थाबाय, फैगोन ना फैया? माथो सिरिथार बेवाइ बेवाइफ्रा बिबोनांफोरनि मोखांखौथ' नुवासैनो, जोंहाथ' मिजिङा गैयानो। थांनाय बोसोरावथ' मोसादोंमोन एकदम सानैजों देमसि मोसादोंमोन, खिन्थु देग्लाय गैया, लोगो मोनदिया। ओंखायनो बेवाइफोरखौ बांसिन आसा खालामदोंमोन आरो माने फैगोन फैगोन खोमा होननानै, फैयासै रावबो। जेखि जादोला जोङो बिदिनो बयबो मा होनो बैसागो बोथोरावहाय ज' ज' जमा जमा मिनि खुसि रंजा जोङो बे बैसागोखौ जोङो फालिनांगौ। जेरैहाय जोङो मा होनो दानि जुगाव जों मा होनो स्टेजाव फैनाय लोगो लोगो बांसिन जों मडार्न मोसानायफोरखौसो बांसिन नुनो मोनो, केसेटजों रेकर्डिं मोसानायफोरखौसो बांसिन नुनो मोनो। खिन्थु जों लाइभ मोसायोबा माने दामनानै देनानै जुदि जों लाइभ मोसायोबा बिनि मजायानो बेलेग, माने बिनि इन्ट्रेस्टआनो आलादा जायो। जेरै बै सासेया बै सासेखौ एदावदाव जंखायदाव खननानै मोसानायफोरखौ मोसायोब्ला मा होनो साबसिन मोनो आरोना। बिदिनो बादायलायनाय हाबाफारिफोरावबो जोङो बेफोरखौ लानो हायोबा मोजां। दाथ' बेयावहाय गेलेनाय एरिनायफोरनि गोबां। गुबुन गुबुन आयदा गेलेनायफोरखौ होनायखौ नुदों, मोजां मोनदों। खिन्थु बेजों लोगोसेयैनो जों माने निउ जेनेरेसनफोरखौ जायफोर गोदान जोलै बेफोरखौ जोङो जुदि दिन्थिलांनो हायो जोंनि अरिजिनेलिटिया मा, जोंनि बैसागो मोसानाया मा, माबायदि मोसायो बेखौ, जेरै खाम दामनाय, सिफुं सुनाय, खुगा मेथाइ खननाय, देमसि मोसानाय, बेफोर हाबाफारिखौ जोङो जुदि लालाङोब्ला बा जोङो बेखौ दिन्थिलाङोबा उन जोलैया हयथ' बेखौ सोलोंलांगोन, नङा होनबा? जों जुदि बेफोरखौ दिनै जोङो गारदावोबा बा जों दिन्थिदावाबा बियो बेबायदिनो लासै लासै गोमानानै थांगोन, जों बेखौ उनावहाय नागिरनानै मोननाय नङा। बेफोरखौ दिन्थिनायानो मा जोंनि हारिनि सिनायथि, जोंनि हारिमुनि सिनायथि। आसा खालामो फैगौ बोथोरफ्राव, फैगौ बैसागो फोरबोफ्राव जाहाथे जोङो बेफोरखौ नुनो मोनगोन बा बेफोरखौबो माने उन्दै उन्दै सेंग्रा सिख्ला गासिबो बोराय बुन्थि गासिबो माने बेफोरखौ बाहागो लागोन, दिन्थिफुंगोन होननानै आसा खालामो। बेजों लोगोसेयैनो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबथारनायाव बयनोबो गोदान बोसोरनि अन्नाय खुलुमनायखौ जासिहरनानै दिनैनि बे मोनाबिलि बे बिलिफां हारिमु बिलिफांखौ आङो बेखेवनानै आंनि बुंनांगौखौबो बेयावनो दोनथ'नाय जाबाय। बेजों लोगोसे आङो जोबथारनायाव दोंसे मोसास्राना थांबावनोसै। मोसाग्रा मानसि नालाय मोसायाबाबो थानो हाया, मोसानो मोसानो जाबाय थायो। सोरबा मोसानाय खोनाबा दामनाय खोनाबानो मा होनो आथिंफोरखौनो हायाव नांनाय बायदि मोनो आरोना, माने एव एव मोनबाय थायो, मोसानो गोसो जाबाय थायो। आङो दा ओरैनोथ' जोङो मोनाबिलियाव दोंसे मोसानो होननानै साथामजों मैया जास्ट सोलोंब्रबो आङो एसे दिन्थिलांगोन। स' बिदिबा रायजोफोर नायदो।